आइ आफा नोंसोरो मा होनदों टाइटेलखौ सोलायना लाफैदों नामा बर' हारियाव हाबनानै आं मानो बर'नि सोमोन्दै साननो रोंथारा बेबायदि सोंनानै ला जुदि फिननायखौ मोनो अब्ला बेबायदि सुबुंखौ हादिया सिमाथ' बारायनो नागिरदों दायो मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव खमसे खमथ' बारायनो होदो मानगोनां खुलुमबाय जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजै फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर मानगोनां जोंनि बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोन आं गोबां भिडिअ बानायबाय नाथाय दिनैनि जि भिडिअ बे मोनसे डिफारेन्स जागोन रायजो राजा नोंथांमोन मानो होनोबा दिनैनि जि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनियाव जे सोंथि सोंनाय बे 5,000नि बारा मुंख्लं सुबुंफोरनि लिंक थानाय सोंथि जागोन बे जाबाय हाजार लाख सुबुंफोरनि बर' हारिनि न'खर बा न' सावजानायनि सोंथि सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट रायजो राजाफोरनि हाजार लाख सुबुंफोरनि सायाव लानानै सोंथि मानगोनां जोंनि रायजो राजा नोंथांमोन दुखु नांदों बिखा गावो खुगा गेवा बेबायदि जालांदों माखासे सुबुंफोरनियाव मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बर' नंगौना नङा जुदि बिथाङा बर'ब्ला बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ बोरै बुंनो हायो हारिनि एगेन्स्ट मानो बुङो हारिनि मोजां बाथ्रा मानो बुंनो हाया दिनै हाजार लाख सुबुंफोरनि न'खरा सावजालांबाय बै समाव हाजार 5,000निबो बारा सुबुंफोरा मुंख्लं जालांबाय बैसोर मुंख्लं जानायनिफ्राय बिएसि मोनबाय बिटिसि मोनबाय दायो बिटिआर एकर्ड खालामबाय बिटिआर एकर्डनि दारै दिखियाजुलिनिफ्राय लानानै गहपुरसिम ओरै मा होनदों सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट एरिया हाबगोन बेवहाय बिहा मानो इसेबां आपत्ति मानगोनां रायजो राजा नोंथांमोन हाग्रामा महिलारि सार बिथाङा मैयानि दिनावहाय 60ता समष्टि बा 54 समष्टियानो हाब बा एरथों बिनि सोमोन्दै बिथाङा रायज्लायनायखौ जों नुनो मोनदों नाथाय बिथाङा बेनि सायाव फार्स्ट गिबि रायज्लायदों मा गुबुन हारिनि सिगाङाव नायदो मानगोनां जोंनि बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोन बिथाङा बुंदों 10 बार खुलुमगोन होननानै बिथाङा जेननायखौ लाखाबाय बे मोनसे बाथ्रा आरो लोगोसे सोरखौ खुलुमगोनदों मानगोनां प्रमद बर' सारखौ आच्छा मोनसे बाथ्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै बिटिआर एकर्डनि दारै सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआ हाबनो थांगासिनो दं बा बिनि गेजेरजों जों 54 समष्टिखौनो मोनगोन जेनेबा 10ताथ' समष्टि नङा बारु 54 समष्टि आरो 6 समष्टि जाय थागोन लेफ्ट बे जाबाय नमिनेटेड एमसिएलए समष्टि जाहैगोन बा 60आनो जाहैगोन जियानो हक जे 60ता समष्टि जाहोन थांगासिनो दं बे जोंनि बर' हारिनि थाखाय मोजांसिननि बाथ्रासो ना नङा होमबा 54 समष्टि जानो थांगासिनो दं बे जोंनि हारिनि थाखाय मोजां बाथ्रासो नङा होमबा नाथाय मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथाङा मानो एसेबां बर' हारिनि एगेन्स्टै बाथ्रा बुङो आरो दिनै नोंथांमोना नुनो मोनदों बिथाङा बर' हारिनि गेजेराव बुंबावाखै गुबुन हारिनि गेजेराव थांनानै आरो जोंनि हारिनि सोमोन्दै जोंनि हारिनि बाथ्राखौ लानानै बिथाङा रायज्लायहैदों दिनै जोंनि हारिनि माखासे प्लेनिं एन्ड पलिसि बेखौ थांनानै बिथाङा गुबुन जाथिनि सिगाङावहाय फोरमायथि हैदों बे सासे बर' हारिनि दैदेनगिरि नामा रायजो राजा नोंथांमोन आं दिनै गोबां भिडिअ बानायबाय होनदोंमोन आं मानगोनां रायजो राजा नोंथांमोन नाथाय नैबेबायदि एसेबां गिदिर मा होनदों दुखु बेबायदि आङो भिडिअ बानायफेराखै मानगोनां रायजो राजाफोर दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायनो सानदों जोंनि बर' हारिनि गेजेराव बेबायदि सासे दैदेनगिरि दं गोबां लाजिनांथाव बाथ्रा मानगोनां जोंनि बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोन आं मालाबा समावहाय जेनेबा सोरबा मोजां खामानि मावनाय मानाय बेखौ होननायाव नोंथांमोना सोरखौबा सापर्ट खालामनानै आंखौ दुखु मोनो जानो हागौ
बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनदों बिथाङा बुंदों जे 60टा जुदि समष्टि जायोब्ला बड'लेण्ड सेपारेट स्टेट जाखागोन बेखौ रावबो होबथानो हाया अब्ला 60टा जे समष्टि बारायगोन बे जोंनि बर' हारिनि थाखाय मोजांसो नंगौना नङा रायजो राजाफोर नाथाय मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा जे ओरैबायदि मा होनदों गुबुन हारिनि गेजेराव थांनानै बाथ्राफोरखौ बुंनानै बिथांमोननि गोसोखौ गुदुं खालामनानै जोंनि एगेन्सै माखासे बाथ्रा बुंथों जे सिमा बारायनो गोनां समष्टि बारायनो गोनां जोंनि एगेन्सै बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंथों होबथाथों बेखौ जाथों होननानै बिथाङा गुबुन जाथिनि सिगाङाव थांनानै मानो बेबायदि बुंहैगासिनो दं बियो बे हारिनि सुथुर नङा नङा रायजो राजाफोर सोरबायदि सुबुङा बेखौ मदद होयो सोरबायदि सुबुङा बेखौ मदद होयो अन्नानै बिथांमोना गावनि बिमा बिफानाव एसे सोंथि सोंना लालाय आयै आफा आं बर' हारियावनो जोनोम जादोंना नोंसोरथ' टाइटेल सोलायनानै थायाखैना गुबुन जाथिनिफ्राय फैनानै नोंसोर बर'नि टाइटेलथ' लायाखैना बेखौ सोंना लागो बिनि उनावहाय बिथांखौ सापर्ट खालामनांगौ खालामनाङा बे बाथ्राखौ सान मानगोनां रायजो राजा नोंथांमोन देमालि नङा 5,000निबो बारा मुंख्लं सुबुंफोरनि लिंक थानाय बे सोंथि 5,000निबो बारा मुंख्लं जानाय सुबुंफोरनि थाखाय BAC एकर्ड जालांबाय BTC एकर्ड जाबाय BTR एकर्ड जाबाय बिनि दारै BTR एकर्डनि दारै सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआ हाबनो थांगासिनो दं नटिफिकेसनबो ओंखारबाय गामि सोसननाया समष्टि बारायगोन बेयाव बिथाङा मानि एसेबां हेंथा मानो जाजानो बायो बिथाङा जुदि जाजानो बादों अब्ला बेखौ जों बर' होननानै बुंगोन ना मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बे बिथाङा बर' ना आरो जुदि बर'ब्ला बिथाङा मानो बर'नि एगेन्सि बाथ्रा बुंगासिनो दं दिनै बिथांमोननि दैदेननाय समावहाय सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव फरेस्ट राइटनि एक हा माने मोनथाय मोनदोंमोन ना दिनै हाजार सुबुङा मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकार समावनो मोननो हादों आरो लोगोसे सिमाबो बारायगोन मानगोनां प्रमद बर' सारनि नाजानायाव दिनै बिटिआरनि माने ओनसोलनि सिङावहाय गोबां हाजार सुबुंफ्रा हानि पाट्टा मोनबाय गोबां रायजो राजाफोरा सुबिदा मोनदों लामा दालां बेफोर बानायनायाथ' बानायबाय नाथाय बिथाङा BTCनि जे फान्ड फैनाय बेखौ 3 बोसोरनि गेजेरावनो 17 बोसोरनि जे डिफारेन्स बेखौ देखायना होबाय बेनिखायनो बिथाङा थानो हायासै लाजिबाय नाथाय जेननाय आरो देरहानाय थाखायो सासे दैदेनगिरिनि आखुआ बिदिना जे गावनि जेननायखौ बियो एक्सेप्ट खालामनो हायालासिनो बा जेननायखौ मा होनदों एक्सेप्ट खालामालासिनो बिथाङा जे जावलिया बावलिया जेरावनि मेरावनो थांनानै बायदिसिना बुंहैलाबायनाय गावनि न'खरनि सोमोन्दै जोंनि बर' हारिया मोनसे न'खर फेमिलि जोङो नाथाय बे बाथ्राखौ जोंनि गेजेराव जि रायज्लायनाय बेखौ जों गुबुननि सिगाङाव मानो रायज्लायनो नाथाय हाग्रामा महिलारि बिथां बायदिया दिनै जोंनि हारिनि सोमोन्दै गुबुन जाथिनि सिगाङाव थांनानै जोंनि हारिनि मान सन्मानखौ बेबायदि दंस' खालामहैयो 60टा समष्टि जागोन बेयाव मानो इसेबां आफुथि दिनै BTR एकर्डनि दारै BTC एकर्डनि दारै होन BAC एकर्डनि दारै होन गासिबोबो नाजानायनि दारै दिनै सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टखौनो हम बे बारायनो थांगासिनो दङ हाजार सुबुंफोरनि न'खर सावजानायनि दारै लाख सुबुंफोरनि नाजानायनि दारै हाजार मुंख्लंफोरनि मुंख्लं जालांनायनि दारै दिनै बेबायदि मा होनदों थांखिखौ जोङो मोनहैनो थांगासिनो दं सिमा बारायनो थांगासिनो दं गामि सोसननो थांगासिनो दं बेखौ बेहा मानो आफुथि एसेबां मानगोनां रायजो राजा नोंथांमोन मानो एसेबां आफुथि बिथाङा आं माखासे सोंथि होदों स्क्रिनावहाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बेखौ नोंथांमोना फरायनानै लाबानो जाबाय दुखुनांथाव बाथ्रा दिनै हारिखौ जों बोरैहाय जौगालांनांगौ बेबायदि सोमोन्दै साननांगौसोमोन नाथाय सोरनिबा गुबुन जाथिनि मिथिङाव थांनानै गुबुन हारिनि सिगाङाव जोंनि निजिनि हारिनि सोमोन्दै जोंनि थांखि जोंनि मटिभ जों जे बड'लेण्ड रायजोनि थाखाय जों डिमान्ड खालामगासिनो दङ जोंहा जे समष्टि बारायलांना थांगासिनो दङ बेखौ जोङो बेयाव थांनानै राजखान्थिनि थाखाय राजखान्थि लाबालाबनि थाखाय रायज्लायहैनांगौनि गोनांथि दंमोन ना गुबुन बाथ्रा गैलामोन नामा रायज्लायनो गुबुन बासन गैलामोन नामा बाथ्रा बुंहैनो हारिजों मानो गेलेगासिनो दं बिथाङा हारिजों मानो गेलेगासिनो दङ हाजार मुंख्लं सुबुंफोरनि मा होनदों मुंख्लं जानायजों मानो गेलेगासिनो दं लाख बर' सुबुंफोरनि न'खरजों मानो गेलेगासिनो दं बिथाङा
आं गोबां भिडिअ बानायबाय आं बेबायदि दुखुनांथाव आरो आं गोबां दुखुनांथाव रायजो राजा नोंथांमोन गोबां दुखुनांथाव गावखौनो गाव दैदेनगिरि बुंना लायो बिथाङा लाभ इज ब्लाइन्ड होनदोंना बिथाङा राजखान्थियाव खाना जाबाय राजखान्थियाव बिथाङा खाना जानानै हारिखौ दैदेननायाव जे राजखान्थिखौबो सम सम सेक्रिफाइस खालामनांगौ बा राजखान्थिखौ जोङो पावार हिसाबै बाहायनानै जोङो हारिखौ मा होनदों जौगाहोनो थाखाय जों खामानि मावनांगौ बेखौ बिथाङा मेगन खाना जाबाय मानि थाखाय खाना जादों बेखौ नोंथांमोना सानदों आं नोंथांमोननि सायाव सोंनो सानदों हारिनि जौगानाय बा सिमायानो बारायगोन 54आनो होन बा 60ता समस्थियानो होन बे बारायगोन गामि हाबनो थांगासिनो दं बे बाथ्राखौ गुबुन जाथिनि सिगाङाव थांनानै रायज्लायहैनांगौ आरो बिथांमोननि गोसोखौ गुदुं खालामनानै जोंनि एगेन्सै माबा मोनसे बुंथों धरना होथों माबा होथों बेबायदि थांनानै बुंहैनाय बायदि स्टाइल बे गोनांथारमोन ना रायजो राजाफोर बिखि सोरबा सासे दैदेनगिरि बर' हारिनि दैदेनगिरिनि आखल आखुना रायजो राजा नोंथांमोन आं नोंथांमोननि सिगाङाव सोंदों बिथाङा गुबुन बासन गैलामोन नामा बिनि अनगायै दिनै जोंनि बर' हारिनि जि नाजानाय बेखौ नोंथांमोना मिथिखागौ रायजो राजानो जे जा बड'लेण्ड स्टेट बिथाङा बुंदों 60ता समस्ति जुदि जायोब्ला बड'लेण्ड स्टेट जागोन जानो होदो जाथों बेयाव मा आपत्ति 60आनो हक 54आनो होन दे जेनेबा 60ता समस्ति जानो थांनायाव 54 समस्तिया मा होनदों समस्तिया गेलेनाय इलेक्सन जागोन आरो 6ता समस्तिया जाबाय नमिनेटेड माथो जाखो मानगोनां प्रमद बर' सारा नाजादोंथ' समस्तिखौ बारायनो मानगोनां प्रमद सारा एरियाखौ बारायनो नाजादोंथ' बेहा मा आपत्ति मानो हेंथा समस्ति बारायगोन एरिया बारायगोन जों बर' हारिनि थाखाय मोजांसो जोंनि बर' हारिनि थाखाय मोजांसो रायजो राजाफोर नंगौ नङा मोजां नङा बेबायदि हेंथा होगिरि बेबायदि रायजोनि जौगानाय बा हारिनि जौगानाय सिमा बारायनाय समस्ति बारायनाय गामि सोसोनायनि हेंथा बुंगिरि बेखौ सोरबायदि सुबुंफ्रा मदद होयो सोरबायदि सुबुंफ्रा बेखौ सापर्ट खालामो बिथांमोनखौ आं बुङो सोङो नोंसिनि आइ आफानाव खेबसे सोंना ला आइ आफा नोंसोरो मा होनदों टाइटेलखौ सोलायना लाफैदों नामा बर' हारियाव हाबनानै आं मानो बर'नि सोमोन्दै साननो रोंथारा बेबायदि सोंनानै ला जुदि फिननायखौ मोनो अब्ला बेबायदि सुबुंखौ सापर्ट खालामनांगौना खालामनाङा बेखौ नोजोर होग्रो आं राजखान्थिनि सोमोन्दै गोबां भिडिअ बानायबाय दे मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि बिसेस बिथांनि जि माखासे बाथ्रा बुंनाय बड'लेण्ड जाया बर' हारिनि जौगानायनि हेंथा बर' हारिनि हेंथा पलिटिक्स लाबालाबनि थाखाय गुबुन जाथिनिफ्राय भट मोननो थाखायनो बिथाङा हारिनि हेंथा खामानि मावनाय बेखौ जों नुनो थांगासिनो दं बेबायदि सुबुंखौ जों बोरै मदद होगोन बेखौ जों बोरै दैदेनगिरि होननानै जों एक्सेप्ट खालामगोन रायजो राजा नोंथांमोन हाजार सुबुंफोरनि लाख सुबुंफोरनि न'खर सावजानायनि हेंथायै बाथ्रा बुंगासिनो दं बेबायदि सुबुंखौ जों बोरै मदद होगोन 5,000निफ्रायबो बारा मुंख्लं जालांबाय हारिनि थाखायनो बैसोर मुंख्लंनि फिथाइ महरै माखासे सिमा बारायनो थांगासिनो दं समस्ति बारायनो थांगासिनो दङ जोंहा मोजांसो जोंनि हारिनि थाखाय मोजांसो बैफोर बाथ्राखौ लानानै गुबुन जाथिनियाव थांनानै बासन हैनांगौनि गोनांथारमोन ना रायजो राजा नोंथांमोन बिथांनि दैदेननाय समावथ' जेबो फरेस्ट राइट एक्टनि जेबो हानि जेबो मोन्थाइ होनो हादिया सिमाथ' बारायनो नागिरदों दायो मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव खमसे खमथ' बारायनो होदो मानगोनां हाग्रामा महिलारि सार खुलुमनाय थायो अननानै प्लिज थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ नायनो थाखाय थेंक इउ